एबसु आरो बिटिआर सरकारनि दैदेनगिरिनि सायाव धीरेन बर'नि गोख्रों अजद आरो गोबां सोंथि। कोअर्डिनेशन कमिटि फर बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेशन अफ एक्स-एनडिएफबि एबसुनि हेंथायै फारि फारियै सोंथि थामहिनबा धीरेन बर'नि सोंथि। बारग' एनडिएफबि CCBAI आफादगिरि धीरेन बर'आ गांसे रादाब बिबुंसारनि गेजेरजों एबसुखौ जावदों आरो सोंखारिदों। बिथाङा रादाब बिबुंसाराव गोख्रोङै बुंदों, हारिनि सिनस्रि सानना लाग्रा एबसुआ दायो अहंखार जाबाय। एबसुआ दादागिरि आखुजों खालामो बुख्रुब सुख्रुब। बेबादि गोख्रों अजदखौ खालामदों बिथां धीरेन बर'आ। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि समाव सोलिनायखौ सोंथि खालामनानै बिथाङा बुंदों, बिटिआरआव गोजोन सान्थिया फैमारबाय नामा? धीरेन बर'आ बुंबावदों, 24 डिसेम्बराव बारग' एनडिएफबि CCBAI मिरु गाहाय नेहाथारि बि नायजाबखौ बेलस्रिनि मोनसे गामियाव बुनाय जाथायनि सायाव एबसुआ जाहोन फोरमायनांगोन। धीरेन बर'आ बे जाथायखौ लानानै सोंथि खालामदों, एबसुनो बेबादि हिंसायारि जाथाय खालामनो सोर मोन्थाय होखो? बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सिमा बारायनायनि सायाव रायजो राजानि गोनो गोथो जानाय बाथ्राखौबो बिथाङा रादाब बिबुंसाराव रायखांबावो। बेबादिनो रादाब बिबुंसारनि गेजेरजों कोअर्डिनेशन कमिटि फर बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेशन अफ एक्स-एनडिएफबि आफादगिरि धीरेन बर'आ एबसु आरो प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौ फारसेनिफ्राय अजद आरो सोंथि खालामदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।